खेराइजोंनो समाज खुङो बैसागु दमासि फोरबो फालियो जों हाबा खेराइजोंनो समाज खुङो बे गिलु बालु सोमावसारनायाव गोबां जोहोलाव जोहोलावजोफोरा गावनि आगोमा जिउखौ बावनाङो 20 फेब्रुआरि 1993 मायथाइयाव बड'लेण्ड अट'नमास काउन्सिल BSC गोरोबथा जाबाय नाथाय बर'फ्रा बेयाव गोजोननाय फैयाखिसै गिलु बालु हाथियारनि दावहासो नांफिनबाय हानजा हानजा जोहोलाव जोहोलावजो हारिनि मोन्थाइखौ जाफुंसारहोनो नङाब्ला खौसेयै हारिया जोंनि जान्जिफ्रा जोंनि ओंखारबोदो हानजा हानजा जोहोलाव जोहोलावजो हारिनि मोन्थाइखौ जाफुंसारहोनो नङाब्ला गोरोबथा जाबावबाय जोंनि कार्बि आंलंनि बर'फोरनि मोन्थाया लेखा बिलाइयाव थाबाय नै महामाया हाजो नोंबोथ' नुदोंमोन ना बर'नि सोमावसारनायखौ नै हरखालि दैसा नोंबो साखि दंमोन ना कार्बि आंलंआव थानाय बर'फोरनि सुखु दुखुनि फोरमायनानै हो जोंनि जारिमिनखौ बे 20th मुगानि बर' फिसाफोरनो नोंसोर खौसे जा बर' खौसे जा दाबो सम दंबावो मानोना जोंनि सोमावसारनायनि मोन्थाया दाबो जोबनानै थाङाखै गावजों गाव राजखान्थिनि एना एनिखौ ज्राब गारदों गुबुना हनै जोंखौ खैसारसो साफिनबावबाय
नङाब्ला बड'फानि सिमाङा सिमाङैनो थालांगोन। फै जों बयबो खौसे जायो। खौसे जादो बयबो खौसे जादो खौसेयानो जोंनि देरहासार फुंखा खौसे जादो बयबो खौसे जादो खौसेयानो जोंनि देरहासार फुंखा गावस्रानाया जेंनानिसो बिदिन्थिखा मोनफैबाय खाथियावनो जोंनि थांखिया गावस्रानाया जेंनानिसो बिदिन्थिखा मोनफैबाय खाथियावनो जोंनि थांखिया मोनफैबाय खाथियावनो जोंनि थांखिया मोनफैबाय खाथियावनो जोंनि थांखिया जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि दिन्थिफुंसालिया जोबनायनि थाखाय साबायखर बावबाय आरो दा लोगोसे दिनैनि जानो गोनां जि हाबाफारि बे नैथि हाबाफारियाव दा समाव जे गेलेमु